10 টাকা মাছেও পিঠা থাই বাহ বাচ্চা 10 টাকা 20 টাকা হালকা তুমি 100 এসে ইয়ে 20 টাকা 20 টাকা পিঠা দं পিঠা থাই 10 টাকাই তোমা थाइनै जागोन होनबालाय ना अखाजों ना निहोरजों सिजाखो गोसोखौनो राननाय मोनलिया मेवथुखो ना गोसासो बुलांखो जेबोखौनो मोनदां मोनलिया अखाजों ना निहोरजों सिजाखो गोसो आंनिया ओंखाम जानाय टारगेटआ बाजियावसोमोन स' दादि आरो आयावसो जानो जाहैबाय स' दा मा रखम मोनजायो नायनोसै खिन्थु आंनिया आरो फेभरेट हटेला जाबाय बाजिमोन आरोना दिनै उपाय गैला आरो हेल' फ्रेन्ड्स वेलकाम टु माय इउटुब चेनेल स' नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि इउटुब चेनेलाव बरायबाय स' आं दाहाय दङ क'क्राझारावहाय फैनाय जाहोना जाबाय बिनानावनि नेट एग्जाम दंमोन दिनैहाय टाइमा 3टासोनिफ्राय जादों आरोना दा मथा मथि 6टायावसो जोबगोन आरो थ' 6टायाव जोबगोनबा मा खालामबाय थानो ओंखाम जाफैबाय ओंखाम जानानै एसे बाजारफोराव बेरायग्लांनि आरोना क'क्राझार टाउनाव माबायदि मैगं गोथां गोथां मोनसैनो बेफोरखौनो एसे नायनानै न' फारसे लांनि आरोना गाबोन फुङावहाय जानो नङाबा दा हरावहाय जानो आरो स' बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम स' आरो फैनायाव जोंना फेमास एक्टर सासे लोगो मोनदों आरोना लिंसार आदाखौ लोगो मोनना एसे सेल्फि लाबाय जादोंमोन आरोना ओंखाम जानानै ग्रोब ओंखारबोदों स' बेहायनो एसे सेल्फि लाबाय आरोना बेखिनिया फिथाइ सामथाइनि गोजा आपेल नासपति तरबुजा नारें खमला बायदिसिना मोनजोबगोन ओमफ्राय बैखिजायसो मैगं बाजारा एसे थांबावनांगोन स' नै दुन्दिया गोरलै ओंखारदों जि साफा नुखादोंना बिलाइजों दुन्दिया थाफानायखायथ' आरो साबसिनसो नुबावबाय जानो लुगैखाबायसो मैखुन ना मायो ओला हुआ मैखुन 50 টাকা 50 नो पसियर mana pandai susah Sindana Singisi
खुसिया नांगौ मासेयाव मा दाम मासेयाव मा मासेयाव 10 थाखा 10 थाखा मासेयाव खैथा थायो मासेयाव 10 थाखा 20 थाखा हारसा नैबे 100 नय दाम बेसे इयो 20 थाखा 20 थाखा खैथा दं खैथा थायो 10 थाखा खोमा थाइनै जागोन होनबालाय ना माहाय मोनसे दङ दा 100 जाहैसिगोन मोनबा नोङो मा मा लाखो दिन्थिलांनि मा मा लाखो नायलांदो आरो ना नाथुर ना गोरान मिक्स दङ आरो ना मिक्स बैथाना गोरान बे जाबाय मैखुम बान्दा कबि थाइसे लादों बेयावहाय दुन्दिया आरो लाइ दंबावो आरो ना दुन्दियाजों लाइ